गिबियावनो गासैनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दिनैनि समाव आं बे बाथ्राखौ बुंनो सानो गगामुग एरियानि बिश्वजित लरग बुङोनो बिथांखौ गामियाव लरग फंबाय, नोंहा जे सानै गथ'नि बिफा, नों जे सासे संसार थाखानाय हिनजावखौ गुबुनाव लानानै थांदों, मा जाहोननि थाखाय? नोंहा एसेबो लाजिनो हानाय गोहो गैया, साननो हानाय गोहो गैया। मानोना नोंनि हिनजावा नोंखौ नागिरनानै एसेबांखिनि हालाय हाफाय। नोंनि हिनजावा हाजिरा मावनानै खामला मावनानै नोंनो फैसा हरदों, नोंखौ मोजाङै मोजां न'आव फैफिनदों होननानै। नोङो जे नोंनि हिनजावनि अननायखौ एसेबो बुजियासै, एसेबो सानासै। आरो समायना, नोंहा जे सासे गथ'नि बिमा आरो हौवाबो दं, संसार दंखायो। नोंनि हौवाया जे नोंखौ एसेबांखिनि अयथासार खालामबाय थायोमोनब्ला नोंहा समाज दंना गैयामोन, रायजो दंना गैयामोन नोंनि हौवानि अयथासारखौ नोङो फोरमायनो थाखाय? नों जे मालायनि संसार थाखानाय हौवाखौ जे लानानै थांदों, मा जाहोननि थाखाय? मानोना बिया जे सानै गथ'नि बिफा। आरो नों जे गावनि हौवाखौ मुलि होनानैनो जे नोङो थांदों, गावनि हौवाखौ जे नों एसेबांखिनि अयथासार खालामनानै थांदों, बे मोजां जायासै समायना, बे मोजां जायासै। आरो आं बुङो, नोंथांमोनखौ हमनो थाखाय जोंनो बारा गोबाव सम नाङा। बेनिखायनो आं खावलायो, नोंथांमोना गावनि न'आव फैनानै गावनि हौवाजों आलो गोजोन संसारखौ जाफैगोन। आरो फंबाय लरग बिश्वजित, नोंथाङाबो न'आव फैनानै गावनि गथ' गथायजों गावनि बिसिजों गोजोन संसारखौ जाफैगोन। मानोना नोंनि हिनजावा नोंखौ नेनानै दं, नोंनि हिनजावा नोंनि थाखायनो गोबां दुखुआव दं। दिनै हाजिरा खामला मावनांदों सोरनि थाखाय? फिसानि थाखाय। नों दिनै गुबुनाव सासे हिनजावखौ लाना थांनानै इन्जय जानाय लोंनाय, नाथाय नों नोंनि गथ'खौ जेबो सानाखै, गोसोखाङाखै। नों नोंनि गथ'नि थाखाय फैसा हरदों, नोंनि हिनजावनि थाखाय नों फैसा हरदों। आरो समायना, नोंहा एसेबो लाजिनाय गैया, नोंहा एसेबो गन्थं गैया मालायनि संसारखौ सेफायनानै होनो। आरो नोंहा एसेबांखिनि बाथ्रा बुंनो हायो नोङो। आं बे खेनसेखौनो बुङो। आरो बिथांनि हिनजाव आरो बिथांनि हौवाया मा फोरमायहरखो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा थारैनो बुजि मोनगोन। नभेम्बरनि 14 तारिख न'आव मोनफैनो गोनांमोन आरो इयो ओइदिनखालि। खेलानिफ्राय फैदोंमोन नालाय। फार्स्टआव खेलानिफ्राय फैदों, फैनानै ओमफ्राय बिमादै मोननाव हाबदों। 11 ना 12 बिदि साननै थादों आरो बिमादै मोननाव। ओमफ्राय 13 तारिख खालि माने गुवाहाटिनिफ्राय जोंनिहाय हरसे नांखायो नालाय। ओमफ्राय बेनिफ्राय माने न'आव मोनफैगौमोन आरो 14 तारिख खालि। बे खालि मोनफैयाखै? ओहो, मोनफैदिया। ओमफ्राय उनाव फुङाव फन हरबाय जोङो। ओमफ्राय बिदि होनबाय आरो इयो, आं लाबोबाय माबाबाय बिदि होनदों आरो। ओमफ्राय दिनाव मा लाबोखो नोंलाय, मा लाबोनांगौ, न'आव मोनफैगोन होननाया बोरो दाबो मोनफैयाखै बिदि होननानै आं रागा जोंहरदो आरो बेखौ। ओमफ्राय रागा जोंनो आं लाबोबाय बिदिल' मिनि बुंगासिनो इयो। माखौ लाबोबाय? ओमफ्राय आरो जोंथ' आरो जों एसे माबा हिनजावनि बिखयबो बिदि बुंबाय थायोमोन नालाय। ओमफ्राय थेवबो धेमालि बुङो होनना सानदोंमोन आरो आं बिदि खालायगोन होननानै मिथियाखैमोन। ओमफ्राय उनाव होनदों, सोरखौ लांखो, मा लाबोखो नोङो बोरो होननानै बिदि बुंनायाव, आं समायनाखौ लाबोबाय बिदिनो आं रागा जोंबाय। मामोन जायाखै, आं समायनाखौ लाबोबाय, समायनाखौ लाबोबाय होननानै, नों थगायाखैथ' बिदि होननानै बुंबाय आं। ओमफ्राय आं रागाजों थानो हायाखै, नों मानो बिदि खालामनांगौ, न'आव फैनो गोनां मानसिया, नों ओरैनो होनदों न', ओरैनो सावलुन बावलुन बुंगासिनो होननानै। ओमफ्राय बिदि होननानै रायज्लायनोबा न' रायज्लायनाय बिदि होननायाव बिदि होनदों आरो। ओमफ्राय समायनाखौ हेल' होनबाय थादों। ओमफ्राय माथो होआखै आरो समायनाया। ओमफ्राय उनाव हेल' आब' होनबाय। ओमफ्राय आं रागा जोंबाय आख' उन्दि सुन्दि होनबाय आरो आं रागाजोंनो। नों बिदिसो खालायलांदों, नोंनिबो हौवा दं, नोंखौ आं खेबसे माफि बिनायाव माफि होबाय, नों बिदिसो खालायलांदों आंनि न'खरखौ, नोंबो मोजाङैनो मोनजाया नोङो बिदि होननानै। ओमफ्राय बै हिनजावनियावलाय संसार दंना गैखायामोन? दंखायो, इनाबो हौवा दं, ओमफ्राय गथ' सासे दं, गाव लांफादोंनो। दाख्लै भिडिअ नुनायाव आरो बिसोर हौवानिफ्रायबो भिडिअ हगारदों नालाय। ओमफ्राय आवगाय आं मिन्थिया, फार्स्टआव बिदिनो होनदों आरो हिनजावसा सासे दं होननानै। आं अखालि खेबसे रायज्लायनो मोनदों, माने रायज्लायनो मोननाया बिदि जादों आरो जोंहानि हौवाया केरेलानिफ्राय फैदोंमोन। फैनानै ओमफ्राय बिसोरो ट्रेन सायाव बिदिनो लोगो हमना फैनाय फट' नुदोंमोन ना। बिदि नुनायाव आङो फेसबुकआव आपल'ड खालामना होबाय। फेसबुकआव एगारनायाव ओमफ्राय आंखौ मोनाबा आरो आं होनबा माइ गायनाय सिजोन ना, माइ गायबाय दंमोन आरो दैज्लाङाव।
ओमफ्राय माइ गायना हाजिरा गायना फैनानै आङो माबानानै होनबा फनखौ दांबाथाय इनि मेसेज हरना दोनदो आं नायदो आरो आंनि मबाइलावनो हरदो ओमफ्राय आंथ' फरायनो रोङा नालाय न' खाथियाव बेसां मानसि दं नालाय इनि बिहामजोखौ आं मेसेजखौ नायनो हैनो थांबा लगे लगे इनि फन फैदो आरो मेसेन्जाराव आं अनलाइन दंखायोमोन नालाय ओमफ्राय फन फैनानै आब' नों मानो इदि खालायदों होननानै आंखौ होनदो आरो इयो मा इदि खालायदों नोङो मा इदि खालायदों होननाय बुंदों नोङो मा होननानै बुंनाय जाखो नोंसो खालाय रायनायाव इदि होनदो आरो आब' एबारनिफ्राय आं इदि खालायला एबार खेबसेखौ आंखौ निमाहा हो एबारनिफ्राय आं इदि खालायला आंनाबो हौवा दं गथ' गथाय दं इदि होनदों ओमफ्राय दिनाव इदि मिथिखानानै नों मानो इदि खालायनांगौ हा होननानै आं बेखौ रायहरदों आरो ओमफ्राय रायहरनायाव एबारनिफ्राय इदि जाला दे होननानै बुंबाय ओमफ्राय आंनि हौवायालाय नोंखौ हाबा लादोंना लायाखै होनना खोन्थाना खोन्थायाखै होननो खोन्थादों होननानै खोन्थादोंबा नों मानो इदि जानो मोननाय आंनि हौवाजों नोङो नोंनिबो हौवा दं आंनिबो हौवा दं नों मानो इदि खालायनांगौ इदि होननानै आं रायबाय बेखौ आं ओमफ्राय रायनायाव इदि होनदों आरो एबारनिफ्राय खालायला दे आब' आंनि हौवायालाय गथ' गथाय दं होननानै बुंदोंना बुङाखै नोंखौ होननायाव बुंदों हिनजावसा सासेल' दं इदि होननानै बुंदों रानिखौल' मा रानिल' दं आंनि 11 बोसोर जानाय फिसाला सासे दं इदि होननानै बुंहरबाय आं एबारनिफ्राय इदि दाखालाय होननानै इदि बुंनायाव निमाहा बिनायखाय आङो फट' सट' डिलेट खालायजोबना होबाय ओमफ्राय डिलेट खालायनानै आरो खेबसे ओमफ्राय जोंहानि हौवानि न' इदि न' मोनदों नालाय सरखारनि न' ओमफ्राय जोंहा माबाया थांग्रोदों आरो जोंहाना मालिकआ थांग्रोदों थांनानै ओमफ्राय उनाव आंखौ लेंहरबाय थादों लेंहरनाय आइजो आंजों थांदों थांनानै आरो फैफिनबाय फैनानै आखौ आंखौ जबरदस्ति लेंना थांबाय उल्थां फाल्थां जाबाय थादों गोसोआ ओमफ्राय आरो आंखौ लेंना लाना थांदों लेंना लाना थांनायाव बिदिनो आरो सानजौफुथिराव ओंखाम जाखांनानै नै दाबायदिबा जिरायनो नागिरदों आरो ओमफ्राय आंखौ उन्दु होननानै उन्दुबाय ओमफ्राय गावहा समायना आरो फन रायलायगासिनो नायो सिरि सिरि आं सानदों समायना होदजों रायलायदों इलाय होननानै आङो खिथुखैजा गसंहैबाय गसंनानै खोनासंखुमाबाय दं आरो ओमफ्राय सोरबा रायदों नामा इदि होननानै होनदों आरो जोंहाना इखिनिखौल' खोनादों आङो ओमफ्राय इनि सिगाङावबा मा रायलायखो आं मिथिया इदि होननायाव ओमफ्राय इनि खोमाखौ नायग्रोबाय आं मबाइला फिसामोन ना होमबा फिसा मबाइल मोनैना ओमफ्राय डाइरेक्ट मबाइलखौ सेख'ना लाना खारबाय ओमफ्राय नाम्बारखौ नायग्रोबाय नायनानै फनखौबो दानाखै आरो दानाखै आं लाबाय नालाय ओमफ्राय लानानै सोरजों रायलायदों नोङो होननायाव जोंहानि हौवाया होनदों आरो नों रायलायाख' नों सोङाख' इदि होनदों आरो बेखौ दानहरथों होननानै ओमफ्राय इबो मिथिया हिनजावा आंखौ हमदों होननानै फनखौ ओमफ्राय आङो इदि माबायाव आंनि मबाइलखौ सेख'नानै माने दानहरनो नागिरनायाव आङो खारलांबाय आं बाजैमोननि न'आव ओमफ्राय बियो माने बै हिनजावा बिब'नि न'आव आरो बै हिनजावा नोंनि हौवाखौ हिनजाव दं होनना मिथिखायोमोन आरो ना मिथिखानाय आं बेखौ रायहरखानाय ओमफ्राय गावबो हौवा दं होननानै खोन्थाखानाय ओमफ्राय बिदि खोन्थानायावथ' आङो इनि फट'खौ होनबाय नालाय आब' एबार खेबसेखौ निमाहा हो इदि होनबाय नालाय जोंना हौवाया नुबा आंखौ रायगोन बुगोन इदि होनबाय इदि होननायखाय आंहाबो हिनजाव मानसि इनिबो न'खर संसार दं गलथियाथ' बयबो जायो खेबसेखौ निमाहा होनाया बयनिबो माबाना ओमफ्राय डिलेट खालायना होबाय आरो दा बेनिफ्राय बैनि हौवाया हिनजावनि थाखाय जेबो माबा लायाखै नामा बेखौ आं मिथिया आरो दा दिनै हराव जे माखासे बाथ्रा रायलायनायाव मुलिनि बाथ्रा ओंखारदोंमोन इफोरबो होनदों जोंहानाबो बहुद फाग्ला बायदि एक्टिं देखायबाय थादों इनिफ्राय थांफिननानै आरो ओमफ्रायसो फैनाया जादों इदिनो समायनानि खोथा गोसोखांबाय थायो आं सानबाय नालाय समायनानि हौवायाबो बाहेरायाव दंहैयोमोननो ओमफ्राय बाहेरायाव थाहैनायाबो इनि बिखुनजोजोंनो दंहैयोमोननो ओमफ्राय दंहैना ओमफ्राय दुर्गा फुजायाव नुदों दे आं इसोरनि भिडिअ माने समायनामोननि समायनानि हौवाजों समायनाजों लाइभ भिडिअ बानायनाय नुदों आङो ओमफ्राय आंनि हौवाया फाग्ला बायदि देखायबाबो थाबाबो माबाबाबो आं गोसोआव बेफोरखौ सानाखै आरो लांगोन मालायगोन होननानै सानदों आरो हौवायानो फैखाबायलै मा खालायनो हागोन बिदि सानबाय आंखौ आंलाय मा मिथिगौ इसोर जे इमान इदि जालायनानै दं आरो फनबो इमान हरा आंनाव ओमफ्राय नोंसोरनि एड्रेसा फुल एड्रेसा जोंहाना माबा गगामुग नोलोबारि तराजन जेंराय बै हिनजावा बनि हिनजावा ढेकियाजुलि 2 नं बातासिपुरनो ओमफ्राय गावनि बिमा बिफानि न'आ माबा सोरगोफुरिनो मा अबाव दंथायो बेफोर सोरगोफुरिया दा जेनेबा नोङो नोंनि हौवाखौ फैफिन जानो लुबैयो आरो ना लुगैयो गथ' गथाय 2 दं आं मा खालामनानै मादि बोरै माबानो आंनिफ्रायबो बेखौनो बुंनो सानो जोंनि बर' समाजनि रायजो राजाफोरनिसिम गासैनिसिमबो खावलायहरनाय बे बिस्वजित बसुमतारी ना बिस्वजित मोसाहारि बिथांखौ बहाबाफोर नुयोब्ला हमना दोननानै न' फारसे फोरमायहरगोन आरो न'खरनो हमनानै खौरां हरगोन बेहा 2 गथ'नि बिफा आरो लोगोसेयैनो समायना बिथाङाबो
हौवा दंखायो आरो सिगांनिफ्रायनो खारबाय थायोमोन होननानै जों खोनानानै मोनदों। जाहाथे बिथांमोनखौ बहाबाफोर नुयोब्ला थाबैनो हमनानै दोनगोन। बिनिफ्राय जोंनि बर' समाजनि रायजो राजाफोरनिसिम माबाफोर खावलायहरनो सानो? नों माबाफोर खावलायहरनो सानो नोंनि हौवानि सायाव? बेखौनो होनगोन आरो आं मा होनगोन जेरावफोर नुबाथाय हमनानै दोन खबर हर न'आव। ओमफ्राय ओरैनो थानाफोराव एजारफोर होबायमोन नामा? बिदिथ' होननाया जाथ'वाखैमोन ओइ दाख्लै एबसु अफिसावसो थांदोंमोन जोङो।